गिबि गिबियावनो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिम जोङो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनोदि गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादा फैगौ 16 नभेम्बर सानखालि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ औगुरि गामिनि रुपनाथ ब्रह्म गुदि फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानैनो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरारि जथुम्माखौबो जोङो सानसेनि हाबाफारिजों गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानानै जोङो खुंनो थाखाय मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादों। बे मेलाव जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोर जेरैबायदि थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेनाय बादायलायनाय आरो हारिमुवारि बादायलायनायजों लोगोसे दिन्थिफुंनाय बेबायदि जोङो हाबाफारि लादों आरो लोगोसे बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानैनो जोङो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन मानगोनां आलासि बिथांमोनखौ हांख्रायनानै जों मोनसे थुनलाइयारिनि सायाव सावरायज्लायनो थाखाय मोनसे गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों जोंनि आसामनि रङिया समस्तिनि MLA बिथां भबेस कलिता बिथांखौ आरो लोगोसेनो जोङो गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे बोसोरारि जथुम्मायाव गांसे थावख्रि मुंनि खुगा लाइसिजों बेखेवनाय जागोन। बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होगोन आथिखालनि BTCनि MCLA गरेस्वर समस्तिनि MCLA मानगोनां पबित्र कुमार बर' बिथाङा। लोगोसेनो जोंनि गेजेराव गेवलां मेलाव थि बुंथिगिरि महरै बाहागो लाफैगोन उदालगुरि कलेजनि बर' बिफाननि गाहाय बिबुंगोरा मानगोनां नरेश्वर नार्जारी सार बिथाङा। बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन जोंनि बारग' फोरोंगिरि बिथांमोन थागोन आरो लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। ओंखायनो बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर थांनानै बाहागो लाहैनो थाखाय जों दिनै नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो खावलायदों जाहाथे बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो हाबाफारि आरो थांखिफोरा जाहाथे जोंनि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायज्लायनायाव मोनसे मेहेरगोनां आरो ओंथि गोनां महरै सावरायजायो आरो जोंनि थांखिफोरा जाफुङो बेखिनिखौनो नोजोर होनानै नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसेबाव लैहोर लैहोर थांनानै बाहागो लाहैनो थाखाय जोङो खावलायबाय। गोजोन्थों। प्रथमते गरेस्वर प्राइमारि बड' साहित्य सभाफ्रा कमु रायजोले शुभेच्छा जासिलो। आमी गरेस्वर प्राइमारि बड' साहित्य सभाय अहा 16 नवेम्बर दिना बर' साहित्य सभार जन्म दिवस पालन কৰিবলৈ লৈছোঁ। এই জন্ম দিৱসটো আমি ৰূপনাথ ব্ৰহ্ম LP স্কুলত একদিনীয়া কাৰ্যসূচীলৈ পালন কৰিবলৈ লৈছোঁ আৰু তাৰ লগতে আমি गरेस्वर প্ৰাইমাৰী 40তম এনুৱেল কনফাৰেন্সটো পাতিবলৈ তাতে ৰিচিপশ্যন কমিটি গঠন কৰা হৈছে আৰু এই প্ৰগ্ৰামৰ লগত আমি জড়িত ৰাখি আমি লিটাৰেৰী কম্পিটিশ্যন আৰু কালচাৰেল শ্ব' আৰু অপেন মিটিং সেইবিলাক ৰখা হৈছে। সেইকাৰণে সমূহ ৰাইজক যাহাতে সহায় সহযোগ কৰে সেইকাৰণে মই এই আপোনালোকৰ নিউজৰ যোগেদি আহ্বান জনালোঁ। আমাৰ যি প্ৰগ্ৰাম এই প্ৰগ্ৰামত আমাৰ মুখ্য অতিথি হিচাপে থাকিব আমাৰ ৰঙিয়া সমষ্টিৰ মাননীয় MLA ভৱেশ কলিতা ডাঙৰীয়া আৰু এপইণ্টেড স্পিকাৰ হিচাপে থাকিব আমাৰ ডক্টৰ নৰেশ্বৰ নাৰ্জাৰী ওদালগুৰি কলেজৰ বড়ো বিভাগৰ মুৰব্বী অধ্যাপক ছাৰে আমাৰ মাজত আহিব।
আৰু তাৰ আগতে আমাৰ এখন গড়েশ্বৰ প্ৰাইমাৰী বড়ো সাহিত্য সভাৰ পৰা বছৰি মানে আমাৰ এই প্ৰগ্ৰামৰ লগত জড়িত ৰাখি গড়েশ্বৰ প্ৰাইমাৰী বড়ো সাহিত্য সভাই বছৰি মানে আলোচনী পত্ৰিকা ওলোৱা হয়। এই আলোচনী পত্ৰিকাখন আমাৰ গড়েশ্বৰ সমষ্টিৰ MCLA মাননীয় পবিত্ৰ কুমাৰ দেৱে আমাৰ উদ্বোধনী কৰিব আৰু তাৰ লগতে আমাৰ কিছুমান কালচাৰেল প্ৰগ্ৰাম শ্ব' কৰা হ'ব আৰু এই গোটেইবোৰ প্ৰগ্ৰামত যাহাতে ৰাইজে সহায় সহযোগ কৰে তাকে সমূহ ৰাইজক আমি আহ্বান জনোৱা হ'ল।